बा न'आव फैबाबो नायलाय माबायदि मोनखायोलै दाना लांदां सिरिल' मोनथारसैलै न'आव फैयाबाबो जायारा सम फैयाबालाय आरो मा जानोना न'आवनो रावबो केयार खालामग्रायानो गैलाबा बे न'खौ बिमायाबो बहा थांखो आरो हारसिंबो जाजोबालै आंजों बेखौसो जानो जाजोबो बे मा खानायाबो साननैसोजों जायोरा आंनि हाथरखि थानायमोनबासो बे न'खौ जेबो माबायानो जानो होनाय नङामोन आइ गैयाबाबो लेथेर फेथेरखौनो जानो होनाय नङामोनलै एकदमबारे मोजाङै साजिनानै दोनखागौमोन जेन'बा आइया खेबसेखौनो खबर लाला आरो फिसालाखौ थोद माबायदि बिमालै बिलाय गावहा गोरोन्थि मावनानै खारलांबायसै आरो ओमफ्रायथ' जेबो खुनु खबरानो गैला मा जामारखो आं मिथिगौ आयै नों बेफोर फैसानि थाखायनो खारखादों होननानै थेवबो मा बुंबावनो आरो मा सानदों मा मादों गावसो मिन्थिसिगौ लोगोबो मोनला फनबो हरला खबरबो मोनला माबोरै मिन्थिगोन आं बहा दं बहा मा सोङा नङाथ' सोंबायानो नाथाय पुलिसनो होनानैबो मा जानो देनाय आं मिथिखागौ बे मानि थाखाय थांदों बेखायनो होखियाखै आङो दे आरो मेहेर माथो खालामबावनो गाव माला फैगोन इयो सानसेबाबो फैखागोन आइया आं मिथिगौ ओमफ्राय आब' नों बुङोबा आं रायलायना होनो नामा आदा लक्ष्मणजों जाम्बि गथ' मा बुंलाबायो बुज्जा मारसिगोन दे नों आंजों गथ'आ नों जानला मानला रायलायग्रा जाबाय दे बोरैबा नोंदाया बेफोरबायदि खोनाबा मा सानगोन गाज्रि मोनगोन ना नानि आरो बिदि दा बुंलाबाय नोङो जेबो नङा आब' दानि जुगाव रावबो गाज्रि मोना बेफोरखौ आरो आंनिबाथ' आदा लक्ष्मणनाबो एसे गोच हरदाहे खोमालै नङालै आगै बिदि नङा जोंथ' जास्ट ओरैनो मोजां लोगोसो दा ओमफ्राय नुदोंना आब' नुदों आदा लक्ष्मणना नोंखौ मुसिबतआव दंनाय लोगो माबायदि हिर' बायदि खारलांखादोंमोनलै नाथाय साला कबाब में हड्डी बे मेरा बबेनिफ्राय मानसिया टपकफोराथाय इनिफ्राय दाना नोंसोरनि गेजेराव है माबा एथ' मोजां लाभ स्ट'रि जानो नागिरनायाव गेजेराव फैबायना बे बेबायदि जेबो नङा अबाव हिर' माबा भिलेन जाबाय थादों नोंलाय आब' आं थारखौनो बुंदों दे आदा लक्ष्मणजों नोंजों बेस्ट जरि जागोन दै दाबायदियाव गोसोथोफ्लांबा बे लाजिला नोङो बिब'नि सिगाङाव बेफोरबायदि बुंलाबायनो बिब'खौनो मोनगोनसो दे जानला मानला मोजां खोथायावथ' गोसो होआ बेफोरखौल' नोंना हय आब' रागा जोंबाबो जेबो नङा नोंजों आंजों बेस्ट फ्रेन्ड बायदिखासो ना बेखायनो आरो आं नोंजों गासैबो खोथाखौनो शेयार खालामो माखौबा ओमफ्राय नोंबो आंखौ लाजिनाङाब्रा बिन्दास बुंनो हागोन ना आंजों शेयार खालामग्राबा सोरजों शेयार खालामलै गुमैखौ जादों अबाव मा जाया नाथायबा बे मेहेरखौसो सैथाराहां निफ्राय बांसिन बाजैनिबो फंबाय ना बेखायनो बिसोर बिब' फंबाय एखे थैनि नालाय मोजां मोनथाराहां जादों अबाव मेहेराबो मोजां मानसिसो मिथिबाय नोङो बिनि थाखायसो आं बावनाङा बिनि थाखायसो आं न'आव फैनो हादों आरो बिबो आंखौ हेल्प खालामदों औ आदा लक्ष्मणनि जायगाखौ लानो सानदों बियो मोजां मोना आब' गोजानाव थाबैनिफ्राय होमबाबो लेखा लिरनांगौ होननाया मा जाखो थांद' गोख्रै लिरै द' अबाव गोदाव सोराव खोथायावसो नांबाय थादों ओमफ्राय बावनाङा आब' आदा लक्ष्मणनि माबा खोथा रायलायनोबा ना माब्लाबा आंजोंबो रायलायबानो जाबाय नोंहा सानबाय थादो आदा लक्ष्मणखौ आं मिन्थिखागोन नों बेखौनो सानदों गथ'आ नायनाय माबायदि ओमफ्राय हले लक्ष्मणनि खोथा सानब्ला जा गोसोखौनो मोजां मोनग्रा जामारबाय आं मिस्टारा ओमफ्राय बहाबा थाङो बुंदों बहाबा थांखो खोन्थाहरासै माथो जायखिया बहाबाल' थाङो होनबाय दायो हरसै आं फन बाबु दिनैसो फैनो रोंलायबाय औ आरो बेखायनोथ' दिनै नोंसिनाव ओंखाम जालांगोनब्रा आङो खामानि मोनसेयाव फासिनानै दंमोन ना बेखायनो फैनो हाथ'वाखैमोनलै आयं ओमफ्रायथ' गोसोखांबायानो थाखायो आं थेवबो बावदों दासान आंखौ दे बाबु जालांबानो जाबाय ओमफ्राय मा जादों आयं माथो सिरिनो जायाखैहाय हामाथो जानो बिदिनोसै आरो नङा माथो दा आं नोंखौ बेबायदि नुखियामोन आं फैबाथाय नोङो मोजांसो रायलायोमोन आयु हाबाब ओमफ्राय आं दा मोजां रायलायाखै ना माथो बाबु रायलायदों नाथाय रायलायनाया आवाजानो एसे बोरैबा नांदोंलै माने इन्टारेस्टिं जायाखैलै आयं एसे टेनसन जादोंहाय बेखायनो गोसोफ्रानो बारा मोजां मोनाखै आंनिया नोंखौ नङा बाबु बिदिनो जिउनि टेनसनफोर दङ गोबांनो जिउनि टेनसनालाय सोरनाव थायाब्रा आयं बाट नों बारा टेनसन लानाङालै मानो दुखु जानोब्रा दुखु जानाङा आंनो दङ आंलाय फिसाला बायदि नङा आरो आं थानायाव मानि टेनसन आं गासिबो नायजोबगोन ना नोंखौबो आङो आंनि आइ बायदिनो सानखायो होनखाबायना नङा बाबु जेबो इदि माबा जायाखै जानाया थेवबो गोसोआल' बारा मोजां मोनाखैमोन आरोना दा नों फैबाय नालाय माबा मोजां मोनसिगोन दे नानिखौ माबाया बेदरा संखोना संना नायनां दे आयं
माबाफोरसो जादों नामा रा माथो गासिनिबो मोखाङावनो बारा खुसि गैयासो मोनगासिनो ना आं फैनायखौसो गाज्रि मोनखोब्रा मोनथिला दे आरो आं ओंखाम जालांगोन होननायखौसो गाज्रि मोनखो नामा रा बिदिथ' जेबोथ' दाय मावाखैमोन आङो गाज्रिथ' मोनामोनलै हेलौ ओइ अखाफोर मा खालामदोंलै नै दङ मेहेर जिसो सुनो नागिरदों आङो मानो गुजुदोंरा मुलि जायाखै जाना हो मुलिखौ एसे माबादों थान्दा नांदोंदां बेखायनो एसे गुजुबाय थादो र' मुलियाथ' जाथ'वाखैमोन हाइजेंसो जादां दे होमबालाय जि सुदों होनदों नामा औ नै आखाया साबसो सोंगासिनो आङो बाजैयासो हमना होदों फनखौ ओमफ्राय मा ओंख्रि संखोब्रा आब' नैलै आगै ओंख्रियानो माबा लाफासो संनो नागिरबाय आङो ओमफ्राय मैया नानिया एसे दाउ बेदर लायदोंमोन उरायनिया बेखौनो संबाय नोंलाय बहाय दङ आङो नै न'आवसो फैदोंलै आब' ओमफ्रायो गासैबो बाखिथ' जेबो प्रब्लेम मोनासै दा ओहो आगै दे होमबालाय आब' ओरैनोसो हरलाबायदोंमोनलां न'आव फैदों नै नोंथ' मिथिखायोआनो आइयाबो गैया न'आवबो आं हजोंहायसो आफामोनजों दंगासिनोमोन नालाय न'आवबो सम सम फै आगै माबा मादैया गैयाब्लाबो नोंनो नायनांगोन ना मोजाङै बेनोथ' दिनै फोसाबलाबायबाय न'खौनो दोद साननैसोजोंनो बेमा खायोलै मा बुंबावनो बुस्रिबाबो लाब गैया हाय मेहेर जोंनाबा नै लाब गैया बुस्रिबाबो बेनो ओमफ्राय फोसाबबाय थानांगौआनोलाय दे होमबाना मेहेर दायो हरनोसै आङो दे ओमफ्रायथ' नोंसिनासो मालाय बेदर दंबावो दिनैबा जोंहाबा मा ओंख्रियानो मोनथिया आइयासो संगोन दायो जानोबा फै बिदिबालाय दङथ' दोनगोन आङो दिनै थांथ'लालै मालाबा थांनोसै आरो ओरैनोसो बुंदों आङो दे होमबालाय आगै थाथ' आङो हरगोन र' सम समनो दानियाबो जि सुनसै नै ओमफ्राय मालाबा फै गथ' मिथिबाय फन हरनानै फैबानो जाबाय आरामनो जगार खालामना दोननि दे आब' होमबालाय मोजां था दे आङो सिगाङाव बांद्राय इदि खबर लाबायथ' थायामोन नाथाय दा खबर लादावबाय थानानै बोरैबा मोनग्रा जाबाय सानसे हराबा आरोना आदोत ना मा होनो बिदिखौ मालाबा फन हमाबा फन थिखोआबा मानो थिखोआखै बोरैबा नंफ्रांलायसै दाना अखाफोरजों रायलायबा मोजांखौनो मोनग्रा जाबायलै दाना गाज्रि नङाथ' आरोलै मानसियाथ' जोबोद मोजां गोसोनिबो मोजां दाथ' आरो जों बेस्ट फ्रेन्ड बायदिसो जाबावबायना खथ' मोजां रायलायसै दाना जोङो आंबो इदि गाज्रि मोनबाय थायासैथ' बेखौ सिगां मोनसे गेजेर समाव एसे बोरैबा जादोंमोन आरोना नाथाय दा बिदिथ' जेबो गैला जि जायोना मोजांनि थाखायसो जायो होनखायोना नङा होमबा मेहेर दिनै ना आबैखौसो जा गोसोखांबाय आं सिमांबो नुलायदोंमोनलै आबैया आंखौ गोसोखांखादों बियो आंबोथ' मिस खालामदों ओमफ्राय आबै आङो मास मोनसेनि उनाव थांगोन दै माब्लाबा थांगोन र' दाथ' सम मोनथ'आखैना आंखौ आमायाबो एडमिसन खालामना होनो नागिरदोंमोन दाबो खालामथ'आखै र' बेनिफ्रायथ' आबैनाव जोंहा फनबो गैयाना बबेनिफ्रायथ' आं खबर लागोन दे आबैखौ ओइ निजा मामाय आनै माबा नोङो मोसौखौ खाहैबाय खाबायमोनथ' आनै दे मोसौ आरो बै मोसौ गायखौ न'नि उसुंथिंसो खाहैनांगौमोन बिथिंजाय एसे माबा खिलिदोंमोनदां दाख्लै अखा हानायजों गांसो गोरलै गोरलै एसे नुदोंमोन आं गांसोआनो गैया माथो आनै गांसोआथ' गैया र' बयबो खाफैबाय थानाय अबायथो सामफ्रामबो लांबाय थानाय बेखायनो दा बैयाव मोसौनि थाखाय एसे गांसो लायनानै थांथां नोङो दस्रा गामियाव मिथिबाय बेखायनो जोंहानि सिनायनाय सासे दङ बिस्रानाव दायो हानानै लायथां नोङो मोसौनि थाखायबो नांगौ ना गैला माथो मोसौआनो रानख्रेबजोब्बाय ओरैनोबा जागोन दे आनै ओमफ्राय आंनि स्कुलनि एडमिसना नोंबो आरो स्कुलनि एडमिसन निजोम जागोन र' बाबु मानोथो जाया जानो दासो नों फैदों आरो गासैखौबो खेबसेनो जाजाजोबनो लुगैबालाय हाखु दाखु बहाय जानो सम नांगोन ना एसे निथ' दे होमबालाय आनै रायलायदों र' नोमायाबो आङो दायो रायलायफिनगोन बिनिफ्राय खामानिफ्राल' एसे मोजां गोसो होना माव दे निजोम दे आनै अमानि आदारा रुहैथां एसे आङो बैयाव लाव थाइनै दोनदों ओमफ्राय थास' एसे दं रुनानै दोन मिथिबाय अमायाबो आदार गैथारा मा होनो मा मानो जागासिनो ना एसे बैयाव माबा हमदोंमोन फुख्रियाव जोंहा बिब'आ बेहाय लायनो थाङो आङो एसे जासिदों नों न'आवनो थाबाय था दै न'आव नायबाय था रावबो गैयाबा ओरैनो मोसौ मोसा माबा माबि हाबफैयो गुबुननिया एकदम मैगं थाइगंखौ जालांजोबगोन आनै आबैयासो बांद्राय खामानि थिनामोनलै बिसिनाव खामानि गैया होननाया माथो जि बुरजा खामानि मावैलाय आंखौ ओंखामखौथ' मोनजायो र' ओंख्रिनिबो खमि गैया नाथायबा ओमफ्रायो बिसोरो खामानिखौनो जाथिनबाय थायो आंनि स्कुलखौबा माला एडमिसन खालामगोन दे आमाया र' बुंदोंना आनैया खालामगोन खोमा दे
आबैलै नों मोजाङै थादै आंबो थांफिनगोन ना एसे उनाव आरे नै नानि आदा सोमखोर दिनैलाय माथो सिरिलै हाथायाव थांनो होननाया मारै जाखो दा दसे थानानै ओंखारदो औ जागोन दे आदा आंथ' आरो गाननाय जोमनायनि सायाव जेबो आइडिया गैखाया नानि नोंनो बासिनांसिगोन नोमबाजैनि दख'नाखौ जागोन दे माखौ सिन्था खालामबाय दङ नोंनानाव थानायाव ओमफ्राय आदा सोमखोर बाजैखौ नों लोगो हमहैनो लुगैगोन ना लुगैया ओरैनोथ' जोंनाव फैखासिगोन थेवबो लोगोखौलाय हमहैनो माब्लाबा लिंहरो नोमबाजैया नाथाय थांथ'नाय जायाखै आंहाबो सोलाबाना नानि ओहो आदा सोमखोर बेखौबा आरो मा गावहा लाजियोसोदां बाजैखौ लोगो हमहैनोनो लाजिनाङालै आदा ओरैनोबाबो जोङो लाबोखासिगोन ना नंगौ नामा दे आरो होमबालाय नानि दखानाव एसे थांना फैनोलां नानि अमा बेदर जे जानो लुगैदों अमा बेदरखौ लायनि आङो गामियावबो सिथारदों होन्दोंमोनलै माथो जोबखोना माखोथाय आंथ' आरो थाबबो सिखार रोङासै दिनै जानो आदा नायनाय अमा बेदरखौलाय आंबो जानो लुगैसोना दंलै दे होमबा ओमफ्राय सनालि आगै नोमबाजैया फसायनाय बायदि माबा दख'नाखौ नायनाय होदोंमोनलां एसे नों नायनाय फसायगोन ना फसाया दा वाट्सएपाव हरगोन आं फट'खौ आयौ जागोन दे आदा होमबालाय औ दे होमबा आंना बिदाया बाजैखौ जि अनखागोनहाय आदा सोमखोरा गुबुन बायदि नंथारा जोंनाव फैब्ला बाजैया आलो मोनजाखागोन दे जेन'बा इसेबां माहाजोनथ' नङा थेवब्लाबो आदाया खुसियैनो लाखिगोन खासखि बेबायदि माबा अनसुला फिसाय आंबो देनां मोनोलै बेबोथ' बेफोरबायदिनो फिसायखौनो हास्थायखायोना देनांनि समाव आंबोथ' आङो फेसखौ जेबो बुंनो सानालै मानो होनबा गोसोआल' थिग जानांगौ आंनि थाखाय बेनो बेस्ट अनसुला जानांगोन अनसुलाथ' जाखानांगोन ना उनाबा बोरै जानो जेरै जायख्लंनि गोसोआबो जोबोद मोजां नाथाय जायख्लंआदि आंखौ फसायाना फरायनायाबो माथो जायख्लंखौ ट्रलाप खालामाथ' बोदगाराबो ना मा बुंबावनो आरो मालायखौ सनालि गोजौनि हाथरखिखौ नों हास्थायमालाय मोनगोन बाट सानफ्राङो आरोहाय ओइलै आगै आंनि राखावसि सना ओइ राखावसि सना मा जालायखो दाबो मोना नामाब्रा आं नेबाय थानो बालाय लांबायलै ओंखाम उखैलायलांबाय ओंखाम उखैलायबाय माथो जाथारदोंहाय बेलाय नुबायना खामफ्लायजोंनो खुबै हरजागोन आंजों बाराखौबा राखावसि आलायनाव फैबाबो ओंखाम उखैनाय माबा उखैनाय खामानिखौबा मोनसेबो मावा जिराय जानायखौल' रोंगौ बे हौवा सासेया आरोथ' दहायसो ओंखाम एवनानै जाबोनायालाय मा बेलाय हामाब्रा बिमा हा माथो नोंलाय रागाल' थिखिनाव दावखोखायोब्रा रागाजोंबा आंना जेराव खाथियाव मा दङ बेजोंनो होनायसो दङहाय खुबै हरलानायावसो दङ आंलाय ओंखाम उखैबायसो होनदों नोंहा आरो बेखौनो रागा जोंनांगौ जाहैबाय न'आवनो थेब्रेनो उदै गेन्द्रानो ओंखामखौ जाना फैखाबाय एवनानै आरोबा ओंखाम उखैदोंनो दसेखौनो नेनो हायै बायदि नुवाखै अमा खोमाखौनो दासो माबागासिनो जाबायलै बिमा दा माबा नानिया खोनाबा मा साननांगौ बेलाय मा आलासिनाव फैनाया बेबायदि नोंना राखावरासि नंमारगौलै नाम जेरै इदिनो मानसियाबो आंना बाराखौबा खाथेर गैयाहाय रायमांग्रा थिनजासिन आरो बेना माबायानो खारला बेफोरबायदि सभाबानो खारला आमबायसोलै बिमा नोंना एसे एरदावबानो दायलै आयौ हामाथो जाखो आरो बाजै आदा जेबो नङा दे नानि नै नोंदाया मालाय खामानि मावनायाव दिसथाबदो आंहा दासो नै बासिनाया जादों फोसाबनाया खोमाखौ अमाखौ बेहा ओंखाम उखैलायबायनो न'आवसो थेब्रे गेन्द्राद्रा जाना फैनानै ओइ नानि नोमबाजैनालाय बिदिनोसै जेरावबो आंहालाय आरो ओंखामखौ उखैलै मा खालाम नानि जाना फैखाबाबो उखैथारो दालाय आरो बिनानावनावसो फैदों जालायबाय दा नोंसिना आरो बाजै आदा जेबो नङा दे आदानालाय बिदिनोसै आरो बाजै ओमफ्रायो र' आदा दसे नेबावथारदो ओमफ्राय अमा खोमाखौ बासिखांबानो एवबाय जाबाय दे ओरैनोथ' मोनजोबखाबाय औ नानि आं बासिहरनोसै नै मामबेर जानाय नंलाहाय नानि ओमफ्राय दिनै गोबावनि उनावसो नोंसिनाव फैबायलै जोङो आरे आदा हाब बिनानावनाव फैयाबा आरो नोंसोर सोरनाव थांगोन दे बिनानावनाबो सम फैखानांगौ माथो आंबोथ' न'आवनो थांबाय थानाय जाया नोंसोरनो फैनांसिगोन आरो जोंनि खुथुनाखौथ' दा नोंसोरबो खुना खाबाय मा जादों नानि सिन्था दा खालाम नोङो नोंनि बिखुनजोआ जेरावखि गैया मानो जोंबो नागिरनायाव हेफाजाब होगोन आरोथ' खाथि खालायाव जोंबो सोंबाय दंखायो गामिथिं गामि ओरै खबर लालायगासिनो आं लोगोफोरखौबो बुंदों र' ओमफ्राय आदा नों मोनथिगौ ना बिसिनि आंनि फिसायनि न'खरा आंखौसो एकदम गलथि होगासिनो दाय होबाय दङ मा होनबावनो दे आंनिसो दाय जालायबायनो आंहा बिखुनजोआ थांबाय मालाय गावनि बिब'जों आंहासो दाय नानि मा होनो सोर मा होनो होनदो नाथाय नोंनि गलथि गैयाबानो जाबायना
हाय आदा माब्लाबा जि दुखुसो नाङो आङो मा होनबावनो थेवब्लाबो आं दुखु सहायनानै नायनाय गथ' साथामजों माबोरै सोलिनो गोनां जायो उफाय गैया दे आरो बिखुनजोखौबो बिमारि समाव खथ' नायबोदों आंसो सोर नायाहाय नङा होमबा आदा जेरावबो ओंखारनोनो सोलाबलायाखै आङो थेवब्लाबो नाथाय बुजि मोनाहाय बिसोरो दा माबा खथ'ना जाबा आंखौसो डाइरेक्ट हमबाय सिखाव दे दुखु दा जानानै नों खुनजोआबो बिदि जाबाय नालाय गामिफोरनाबो आरो नों न'आव हारसिं थानाय हिसाबै दा नोंखौनो ओरै गथ'फोरखौबो बिखुनजोखौनो नायबाय थानाय जाबाय नालाय बेखायनो बिसोर एसे बोरैबा सानबाय आरो जेबो नङा दे जोंबो मदद होखागोन नोंथ' जेबो खालामाखैना मालाय गावनि बिब'जोंसो ओंखारलांदोंबा हाय आदा दे अब्लाबो नोंसोर फैबावबाय आं जोबोद मोजां मोनबाय फैया जायो नामाब्रा बिनानावनि न'आवलाय दे नानि आं मामायमोननो मेथाइ रानना हैनि दहाय लाबोनायखौ होथ'वाखैमोन आङो औ दे जागोन दे आरो आदा ओइ मामाय सोमला नानि पिंकि मिलिसा हे गुसाय हरथायाबा हामगौहाय आदामोनहा एबाराव आं हरथाजानो बादो आंहा एसे खामानि दोङो दा आरो बिसोरबो खबर मोनना फैथारबाय न'आव माथो जागोन आंना मानसियानो जोबला दे न'आव बे फैलाय फैलाबाय थायो नै आबा थांनाय पेनेल लायना फैलाय दखाननिफ्राय एकदम न'आनो बोरैबा बाखुरारासो मोनामजोब्बायहाय मानसि थानाय जायाबा बिब्दिनो जायो न'फोरा थांनाय आबा थांनाय लायना फैथा आयै ओरैनो मुसिलाबायबानो जासिगोन खोमालै नाङा दे आबा थांनाय मोजां जाया न' मुसिबाबो थां लायना फै स्रां खालामजोबना होनसां दे होमबालाय आयै थेंक इउलै ओमफ्राय न'खौ एसे फोसाबना होनायनि थाखै नङाबाथ' आंजों बेफोरो जाजोबनाय नङामोनलै नोमा थाबालाय मोजां जागौमोन नोमियाबो बहाथो थांना थाहैखोबा फाग्लिया बे आइयाबो ना फैसा दाहार बे मानसिफोरा बुंफैबाय थानायनि थाखायनो बहाबा थांखादों बियो आं हमनो हाखादों दे जानो हागौ नाथाय बेबो थेवबो बिब्दि लानाङामोन आरो लाद्रायनाङामोन फैसाखौबो लाबाय आरो एसे मोजां रायलाय होनलाय माबानांगौमोन ना खारनायाथ' जेबो सलिउसन जायासै दे थाङाबा लायना फैग्रो थां आं न'फोरखौ खावसे ओरैनोथ' बुस्रिखांजोब्बाय फारसेथिंजाय उननिथिंजायबो दंबावो उसुंथिंजो बुस्रिनोसै न' सिंनिया जोबथ'वाखै खावसे जोब्बाय आराम स्रां खालामजोबथानोसैहाय आरो दायो बै हाग्रा माखासेया एकदम हाग्रा दुफबबाय बेखौ दानस्राङाबा दे खामलाखौबो नै होनो आरो ओरैनोल' फैसा लांगोन मोजांबो दानस्रांनाय नङा नोंनो दानस्राङाबा जेबो खामानि गैथ'वाबा आयै आं आलायलांलां आयै मानो बानांगौ जाखोसै हामा आबा बानोनो नाङा मानसिया मिथिगौ नोङो जेसे हायो खामानिखौ मावनांगौसो बानाय होननाय सोदोबखौनो लाबोदावनो नाङा नङाबा मानसिया अलसिया जादावोना आखाइ आथिं एथ' मोजां दङ मावनानै दांनानै सोलोंनांगौहाय आबा देनां खामानि फैगोन बेनोसो नङा होमबा नंगौना आयै दे होमबालाय नोमा गैया आंथ' दङना आं माबागोन दे नोंखौ बुंगोन माब्रै मा खालामनांगौ मिथिबाय आरो बिमानि खोथाखौ लायालासे दाथाखा मोनगोनसो गथ' नोंबो दे आरो आयै होमबालाय आयौ बे सोराबो दाबो सफैयासैनो फैगोना फैलासै बेलाय माया गावनि संसारखौथ' नों मोजां माबानो रोंखायासै आरो दा फिसा सासेखौबो नोङो मोजां जोथोनबो लानो रोङासै मोजां गियान माबा माबि जेबो होनो रोङासै मा होनबावनो नोंखौलाय देनाय गावहासो बहाबा खारनानै थाहैबाय मानसियानो सिख्ला गोरलैसो नंखौना माखो बेबायदि खारबाय बायनानै सानबेसे मोनजानोसै ओरैनोबाबोथ' दानि जुग मा होनबावनो बेफोरबायदिजों सोलियाहाय माया जेसेनो हायो नोङो फिसालाखौ मोजां बोसोन होनानै मोजां फिसालाजों माबालांबानो जायोमोन ना संसारखौ नोंलाय आरो मा खारदिंला बायनाय दाबो आरो बुजिनायानो गैया बेनाव न'फोराबो लुबाल' जाया देनाय न' थाबानो जाया न'खौ साजायनो थाखाय मानसिबो थानांगौ लोगोसेथ' आरो जोथोनबो लानो रोंलांगोन न'खौ लुबाय जेला थाबाल'बो जाया होनलाय साजायनांगोनबो न'खौ दसे मानसि गैयाब्लानो हालोदाबो माबायदि जालाङो न'निया दिनैनो सान्स दुङो दे रानि थेंक गड बाजैयाबो आदायाबो थांफिनबाय आरो नानि मोना बर्थडे पार्टियाव जानो थांबाय बे समावनो सम बे लास्टखौ थिखाना लगायनांसिगोन आं ओमफ्रायथ' आङो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामना लानोसै नङाबा बोरैबा पुलिसनि नोजोराव फैबा आरो बिनि डेड बडिखौ जोंहानि न'आवनो नुबाथ' आंखौनो सन्देह खालामना आंखौनो हमखागोन माथो नङा आं बिब्दि जानो होनो हाया आं गोख्रै बे लास्टखौ थिखाना लगायनोसै औ ओजों मिजिङाबो मोनथिखाबाय आंखौनो एसे सन्देह जाखानानै दङ इसोरो नोजोरबोथ' आंनावनो लाखिखागोन ना नाङा आं बिदि फासिनो हाया रानि दे खामखौ सुरु खालामदो आरो मा आं मानसि सासे हमदोंमोनहाय बिबा आरो फैगोना फैया फैसाबो होनो बुंदोंमोन आं
लोगो सनामोन दे होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोन जोंनि नेक्स्ट एपिसडजों दसे लानानै फैलायबाय लोगोफोर गोदान भिडिअखौबो नोंथांमोना नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच भिडिअआ एसे गुसुं जाबाय दै सनामोन थेवब्लाबो बेखौनो नायसाबदो लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक कमेन्ट खालामना हरबानो जाबाय जायबा कमेन्ट खालामनो मोजां मोनो आरो जोंनि चेनेलाव गोदानै जुदि फैदोंबा नोंथांमोना साबस्क्राइबबो खालामनानै गालांबानो जाबाय लोगोफोर दे सनामोन होमबा लोगो मोनफिनसिगोन दिनै थांथ'नोसै मेरा